हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोमोथाव आरो दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों। दा बे मा जानो हागौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबा गासै फारि फारि बुजिलांनो हानाय जागोन। नुनो मोननाय जादों आसाम मिज'राम सिमा ओनसोलाव फिन दुंहाव थासारि। आसामनि माखासे मानि फरायसालि सिफायलांदों, सरकारि लामा सिफायलांदों, दानफायनानै गालांदों बिफांफोर आरो लांखारनानै बुथारदों आसामनि सुबुं आरो जोबनायाव लिरनानै गालांदों होनदों आसामनि हायाव MZ एबा मिज'राम। दा खौरां मोननाय बादिब्ला आसामनि सिमा जिंनि हाइलाकान्दि जिल्लायाव दुंहाव थासारि जानानै दङ। मिज'रामनि माखासे दुथांफोरा आसाम सिमा जिंनि माखासे मानि हाफोरखौ दखल खालामनानै लाफैदों। बेयावनो सिमा जिङाव थानाय सरकारि फरायसालिखौ सावनायजों लोगोसे माखासे बन्द खालामदों प्रधान मन्त्रि ग्राम सड़क योजना लामाखौ। बेजों लोगोसे आरो खौराङाव फोरमायबावदों दि आसामनि थागिबिफोरखौ माखासे मानि लांखारनानै बुथारदों। माखासे मानि बिफां दानफायना लामाखौ होथेनानै गालांदों आरो लामायाव जावनानै लिरनानै गालांदों MZ एबा मिज'राम। नाथाय जाथाया एसेबां गिदिर आरो रायजोफोरनि बा जोंनि आसामनिनो मोनसे जेंनाब्लाबो बे जाथायखौ सुस्रांनो थाखाय सिगाङाखै होनदों आसाम सरकारा। दा बे बाथ्राखौ ओनसोलनि सुबुंफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै लादों। दा बेनिफ्राय दङ साननो गोनां बाथ्रा बेसोदि आसामजों गुबुन रायजोफोरजों सिमा जिं ओनसोलफोराव बेबायदि दावराव जानाय जेंनाया दिनैनिल' बाथ्रा नङा आरो बे दाबसे मिज'राम सिमा जिंनिल' नङा। नागालेण्ड, मणिपुर, ओरै अरुणाचल आरो मेघालया बा गुबुन गुबुन सा सानजा भारतनि रायजोफोरनि सिमा जिं ओनसोलफोराव बेबायदि दावराव जानाया एबा सिमानि जेंनाया गले गले जाबोगासिनो दङ। नाथाय मोनफ्रोमावबो आसाम सरकारा थिग मथन सुस्रांनो हानायखौ नुबोआखै। दा बेखायनो माखासे गेदेर सोंथिफोरा सिखांदों जे बेबायदि जाबाय थायोब्ला आसामनि इयुना मा जागोन, आसामनि महरा बेनो बे थागोन ना थाया, एबा आसामनि जेनाखि दाथाय बे दाथाया बेबायदि थाबाय थागोन ना, एबा सानसे समाव मा महर लाहैनो हागौ आरो रायजोफोरा मा आसा खालामनो हागौ। दा बेनि सायाव फिननायखौ जोंनो समासो खिन्थासिगोन। दुखुनि बाथ्रा। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।